गोजोन्थों नमस्कार नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि गेजेरावहाय जासिहरग्रोनाय थाबाय। दानो बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय आङो लाबोनो सानदों दानो इलेक्शना सफैलायबाय नै बाय इलेक्शना जाथारनोसै रायजो राजाफोर बिनिखायनो दिनैहाय गोबांथार गावजों गाव सोंखारिलायनाय सोर बांसिन सोंखारिनो हायो सोरखौ गादबलायनो हाग्रा सोंखारिग्रा एक नम्बर इउपिपिएलनि होननानै मिथियोब्ला फेरेंगा आरो नैबे राकेश ब्रह्मखौ जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर जायनि फलावहाय जोङो बिथांखौ गोबांथार मानसिफ्रा बिपिएफनि हान्जाफ्रा दावखा दन्दा होननानै बिथांखौबो गाबज्रिनाय जायो। दानो दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय दिनै राकेश ब्रह्मआ बिपिएफ हान्जाखौहाय हाग्रामा महिलारि सारा दैदेननाय हान्जाखौहाय दिनै बिथाङा बुंदों मावजि गासिबो मावजि बायदि जाजोब्बाय होननानै आरो बिपिएफ हान्जानो भट होनाय मानि गंसे डास्टबिनावहाय भटखौ गारनाय बिथांमोना 1 लाखनिबो बारा भटआवहाय नैबे बाय इलेक्शनाव देरहानो थांगासिनो दङ होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। नाथाय जोङो दिनै बे 1.5 बोसोर 1 बोसोरल'खासै बेबायदि 1 बोसोरल'सो जोङो भटआव जों माब्लाबाबो जोंनि टाइमखौ बारहोनाय नङा जोङो फुल पारफरमेन्स लायोबा नैबे नेक्स्ट बिटिसि इलेक्शननिफ्राय फुरा फुल पारफरमेन्स लागोन रायजो राजाफोर। दानो राकेश ब्रह्मआ जोङो नुदों बिपिएफ हान्जाया गंसे डास्टबिन होननानै बुंदों थारैनो बिपिएफ हान्जाया लोरबां जामारबाय नामा गोबांथार बिपिएफ हान्जानिफ्राय बेबायदिनो कंग्रेसआव आरो गोबांथार बेबायदिनो आंनि आम आदमी पार्टियावबो फैगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों इउपिपिएलनिफ्रायबो बिजेपिनिफ्रायबो नाथाय जोंनि ओरैबायदि मानसिखौसो जोङो पर्टफलिय'आव दोननाय जाखागोन जाय सुबुंफ्रानाखि बेबायदिनो मोख्रा बायदि बारस्लाया बेबायदि मानसिफोरखौसो जोङो पर्टफलिय'आवहाय नैबे रिसेन्टलि 20 तारिख आगस्टनि सिगां जोङो बे गासै पर्टफलिय' गोदान हिसाबै जों राननानै होनाय जागोन रायजो राजाफोर। दानो थारैनो गमामायै बिपिएफ हान्जाया लोरबां जामारबाय नामा आरो इउपिपिएल हान्जाया नोंथांनि नोजोरावहाय राफोद जालांबाय नामा नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर आरो नैबे राकेश ब्रह्म जे बिथां बुंनाय बाथ्राया सैथोमार नामा नाथाय ना बिथांनि बाथ्रा बुंनाय एक्सेप्टेबल नङा नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। आङो लास्टलि नोंथांमोन गासैखौबो दलै नोगोरैहाय गोसो गुदुङैहाय जोंनि आम आदमी पार्टियावहाय जयनिं जानो जुदि गोसो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरो कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों नोंथाङा वाट्सएप नाम्बारखौ हर नैबे 20 तारिखनि सिगां जे जोङो मोनसे मिटिं लानाय जादों नोंथांखौहाय वाट्सएपनि गेजेरजों बा कल खालामहरनायनि गेजेरजोंहाय इनभाइट खालामनाय जागोन। जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कमिटि जे गोदान दानाया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बा क'क्राझार जायगायाव नङाब्ला गसाइगावआवहाय मोननै जायगानि गेजेरावहाय जागोन बिनिखायनो गासैखौबो नोंथांमोना कमेन्ट खालामहरनो जायहा गोसो गुदुं दङ आरो जायहा मावनो हागोन बेबादि मानसिफोरा कमिटियाव हाबनो गोसो दङब्ला नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजोंहाय कमेन्ट खालामहर आरो नैबे राकेश ब्रह्म बिथांनि बुंनाय बाथ्राया मा लामाजों थांदों नोंथांमोना कमेन्ट खालामहर। इलेक्शन थांखांबाय बेवहाय हाग्रामाया रायजोफोरजों जोगार जाखाबाय बिपिएफ दोलोआ दिनै डास्टबिननि महरखा गतिके रायजोआ बुजिबाय बे दोलोआव भट होनाय माने गावनि बेसेन गोजा भटखौ डास्टबिनाव गारनाय जायो। 7टा जि माने इलेक्शन थांखांबाय बेवहाय हाग्रामाया रायजोफोरजों जोगार जाखाबाय बिपिएफ दोलोआ दिनै डास्टबिननि महरखा गतिके रायजोआ बुजिबाय बे दोलोआव भट होनाय माने गावनि बेसेन गोजा भटखौ डास्टबिनाव गारनाय जायो। गतिके बे बाराव सिडलियाव 1 लाखनिबो बारा जों माने भट मोनगोन बेयाव सियर जाना दं आरोखि ना आं बेखौनो बुंबाय बेफोरनि उनाव आरो बिपिएफ होनना जे दोलो दंबावो बे माने चिरां डिस्ट्रिक्टआवबो गैलिया आरो बाक्सायावथ' गैखायानो आरो चिराङाव जि साफा सानै दंमोन बिथांमोनाबो बुजिबाय आरो जिहेतु थांनाय एमपि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांनि टीमा बे चिरां ओनसोलनि साहा ओनसोलाव ख्रिस्टान आरो हिन्दुखौ लानानै बिराद गिदिर मोनसे बेले बेजे सोमजिहोदों बा बयबो मिथिखागौ 2021 मायथाइयाव देबरगाव समस्टिनि MCLA बा हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारि बिटिसिनि जि फैसा 600 कोटिनिनो बांसिन 300 कोटि रांखौ प्रमद बर' बिथाङा ख्रिस्टानफोरनि चार्च लुनानै होगासिनो दं होननानै बिथाङा देशनि प्रधान मन्त्रि
नरेन्द्र मदि बिथांनो मोनसे गावनि बेटआव साबमिट होदोंमोन गतिके दिनैनि दिनाव उल्थायै आरोबाव फिन साहा ओनसोलाव बिथांनि साला सामुन्दाफ्रा जायनोखि माने हारिनि जोलै होनना बुंबाबो भुल जाया माने अलवेज बिथांमोना नेगेटिभ गाज्रि सिन्ताधारा गासिबो दल संगठननिफ्राय होखारजाजोबखानाय जोगारजाजोबखानाय सुबुंफ्रा साहा ओनसोलनि ख्रिस्टान समाजनि अन्थाव बाथाव रायजोफोरखौ बिथांमोना गाज्रि मोनसे मेसेज होदों जे माने इउ पिपिएल फैयोब्ला जोङो माने ख्रिस्टान माखासेया माने बे ओनसोलखौ गारनांगोन गासिबो हिन्दु जानांगोन बेबायदिनो गाज्रि खैसार माने मावजि साल मावजिफोरनि आखल हाग्रामा महिलारि आरो बिनि जि लालु पान्जु मानसिया गासिबो मावजिनि आखल लाजोब्बाय बे खोथाखौ जों नुनो मोनदों आरो हाग्रामा महिलारि जि समस्ति देबरगाव समस्तिनिफ्राय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दलाव हाबबाय थादों दा समाव इउपिपिएल दलाव हाबनो थाखाय माबाफोर बिपिएफनि लिडारफ्रा इंगितफोर दं नामा 100% बुंबाय नङाना बिथांमोना डास्टबिनाव मोनसे परिनाम जाहैबाय डास्टबिनाव सोर थानो जायफ्रा गोग्गो हां लानानै मोजां मोनो बिपिएफआव दाबो मोजां मानसि दङ जायफ्रा गोग्गो आरो गोथार दैयाव हां लानानै मोजां मोनो बिथांमोना बेबायदि गुबुंले जि माने दाखोर जि माने मोनसे माने राजनीतिक दल बे दोलाव थानानै बिथांमोना दिनै हां लानो हायाखै बेनिखायनो देबरगावल' नङा गासिबो समस्तियावनो माने हाजार हाजार मानसिया दा बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दलाव हाबफैदों आरो बिसेसकरि बर' रायजो राजाखौ आं खावलायो जे आरो थांनाय समखौ बावनांगौ आरो प्रमद बर'नि गोदान सानखांथि जि माने जोंनि बे बर' हालामनिफ्राय माने स्पेससिम लागै लांनायनि जि मोनसे लामा बानायदों चिराङावनो जों बेखौ जात्रा खालामबाय लेब बानायबाय बेनिफ्रायनो स्टार्ट गोबां माने सेन्टार